उनाव सफैनो हादों आङो लुकलं गामिनि बाथौ थानसालियाव। दान्दिसे अनहरदो आफा नों आंखौ एसे, ओं ह्रिं ख्लिं फोथसे, ओं ह्रिं ख्लिं फोथसे, ओं ह्रिं ख्लिं फोथसे। दहाय आफा सोरजिगिरि आनान गसाइ अबंलावरि बोराइ खुलुम। नैबे दिनैनि फुंबिलि समाव जों गासैनिबो अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। जों दिनै फैगौ सोलिबाय थानाय नैबे सेप्तेम्बर दाननि 29 आरो 30, समबार आरो मंगलबार, बे साननैनि हाबाफारिजों बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि ब्रैथि दौरि सावरायमेल, बे हाबाफारिखौ दौरि मावबादा, बे मावबादाखौ खुंफुंनो थाखाय जिल्ला गौथुमनि बिथोन बादियै जों थावनिखौ सायख'ना लादों। सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बानजायनायाव बाथौ गौथुमनि सिङाव थानाय जोंनि लुकलं गामिनि बाथौ थानसालियाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नाजानाय जादों। आरो बे अक्ट'खौ थि खालामनानै दिनैनि बै साननि समखौ गोसोखांहरनानै जाहाथे आफा इसोर बोराइ बाथौआ, आफा इसोरा बेवहाय सफैनो हानाय गासैबो सुबुंफोरा आलो गोजोनै जिरायनानै जोंनि ब्रैथि दौरि मावबादा सावरायमेल बेखौ खुंफुंनायाव आफा इसोरनि अननाय गासैखौबो नागिरनानै जों दिनै साइनासालिनि सेथि खुन्थिया बे गायसननाय हाबाफारिखौ जों दिनै जाफुंसार होनो हाबाय। रायजोनि हेफाजाबै, दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबै आरो बानजायगिरि सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि हेफाजाबै आरो लोगोसे जोङो लुकलं रायजोनि हाजासे नाजानायाव बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हाबाय। बेखायनो जों मिजिंथिगोन फैगौ 29 आरो 30 बे सेप्तेम्बर दाननि साननैनि हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव गासैनिबो मदद आरो जोंनि हेफाजाबखौ नागिरनानै आंनि दिनैनि सुंद' बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय।